Hello everyone, welcome back to my YouTube channel. आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ फिन बरायफिननाय थाबाय। स' लोगोफोर दायो आङो गामियाव फैदों आरोना आबै जानाय लांहानियाव। ओमफ्रायो मामोननिया ग्रुपनि बिफां लाइफां बेफोरबायदि फैदों आरोना। ओमफ्राय इखो लायनो थांगासिनो आरो। ओमफ्राय माया थांग्रोबाय, आङो दायो साइकेल नारै नारै थांगासिनो। सालायलांनो आङो। बेसेबा गोबाव जाबाय साइकेल सालायो ओमफ्राय दिनै देखो इसु माला मोनजागोन इ बोग्रिखौलाय खालमासि बिग्रि बिलाइथि बिग्रि मबाइल नाम्बारा बहा दंखायो खैदाल आबौ 40 दाल बोग्रिया नारेंआलाय बर' नारेंआ ओइ बासिने हा थाइजौ नारें बोग्रि मा बिफां इयो मिहिगुनि हो मिहिगुनि फिथाइ जायो इनिखौ हो बाटाम मोजां जाथारो ए मिहिगुनि बायदि थाइजौ जानायसै नामा माथो बारा मोजाङानो गैया हमनानै जाबदोलै मालाय इसोरो एक'ना इ गारिया जाबुं लाबोदो ओइ बिदि दोनबाय नारेंखौ खैदाल नारेंआ 30 दाल 30 जागायाथ' बुंनांगोनलै बिगासेनि माबा मेन्टेन खालामदो आरो गासैबो 200 दाल फुलिखौ गयजो सबबो 200 दाल जोबखाबाय दा इयो बोग्रिया बोग्रिखौ बोरमा जायोना थाइजौखौलाय मायाव लांगोन एनै बिबार बारखानायनि दा दा बुंफिनबाय थासिगोन दै दा न'आव खालमासि माने बोरमाखौबो लाना हरनो अमाया दिजों लाबोबाय आरोना गाइस नै आं सांग्रि लाबाय थिखांनो हाया गिलिर ओमफ्राय दंबोयो आरोना थाइजौआ गारबोबावबाय आरो मिनिगुनि बिफाङाबो दंबोयो मिनिगुनि बिफां लाबाखै माने सिगुननिसाय कादा मोजांसिन जायो होन्दोंना आरोना मिनिगुनि बिफांखौ जोंनि लाबोबाय दायो आयौ नै नैनिफ्राय जोङो आइजो दा जरा लगायनाय बेखौ बांद्राय फैया मानो थाइजौआबो आरो जरा लगायनाया इनिफ्रायबा जाबानो जाबाय नोङो ओइ बेमार आजार जानायाबो जानो हायो नैखो गाज्रिखो आसि बायदिया खालामो आसिसे फिसा दहाय हमना लाबोनो नागिरनायाव गल'गोन होननाया माया
थालिर बिफाङा नै दाख्लै बायना लाबोदों खोजा बालायसि थाय खोजा बालायसि गुवाहाटी टिको टिको नै बिके बोले बोले हा मबाइल हो आं नोंनो आबैयालाय आबैया Jami teh makan. Nanya. Ya. Aduh lor. Miti ya? Miti jangan saya. मालाय थख' थख' दोनखादो सानखानानै सासेनि दंबावो So लोगोफोर भिडिअआ बाराद्राय गोलाव जागोन आं बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना बाय बाय मेथाइ लानायजोंनो बाय बाय लाभ इउ अल